अरुणाचलाव दै बानानि गोहोम गोग्लैदों। आसाम अरुणाचल सीमा ओनसोलाव धेमाजिनि सिसिबरगावआव दै लोमसावफैनाय नुनो मोन्दों आरो अरुणाचल प्रदेशनिफ्राय बोहैबोनाय दैमाया ओनसोलनि सुबुंफोरनि न' बां आरो आबाद फोथारफोरखौ बालाजों फबसिनफैनानै गोबां खहा खालामदों। दासिमबो गोबां सुबुंफोरनि आबाद फोथार आरो न'फोरा दैनि सिङाव गोदोना दं। सिसिबरगाव विधानसभा बियाबनि सिङाव थानाय मलिनीपुरगाव पन्चायत जिपु माजगाव गामिनि थागिबिफोरा हादोर उदांस्रिनि 75 बोसोर बारलांनायनि उनावबो दिनैसिम पाक्का लामा नुनो मोनाखै। जौगाथायनि मोखां नुवाखै माजगाव गामिनि रायजोफोरा। दैज्लां बोथोरनि जुब जुब अखा हानायनि जाउनाव ओनसोलनि सुबुंफोरा देहा फाहामसालि आरो हाथाइ बाजार फरायसालियाव थांलाय फैलाय खालामनायाव जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा आरो जिल्ला खुंथाय आरो जायगानि एमएलए जीवन गगৈ बिथांमोनखौ राहा लानो खावलायदों। थाबैनो बे जेंनाखौ गाइड बान होनानै पार्कपाइन होनानै सुस्रांनो खावलायदों। जोंना बेयाव जोंनि बे जि हाजोनिफ्राय जि हा गुगाना फैनानै जोंनि नैबे गामियाव जथेस्थ' गाज्रि खालामफैदों। जे आबाद फोथार बेयाव बाला बुसारनानै आबाद फोथारखौ धंस' खालामफैनाय नुदों नोंथांमोना। आरो लोगोसेनो जोंखौ बेयाव सरकारा जेबोखौनो नायहरा, माने ओरैनो बिथांमोना इलेक्सन समावल' फैयो। इलेक्सन समाव फैनानै बुंफैयो बिथांमोना बेयाव जोङो मा होनो बेयाव पर्कपाइन होननाय माने मोनसे बेखौ होगोन होननानै बुङो बिथांमोना इलेक्सन समाव। ओमफ्राय खिन्थु इलेक्सन जोबबाथाय सिरि। बिथांमोना बिदिल' थिग इलेक्सन समावल' बुङो, ओमफ्राय आरो बिनि उनाव नुजाफैया। जोंहा बेनो आरो सरकारखौ जोङो बुंदों बिथांमोना जाहाथे जोंनि बे जायगाखौ नायसनफैयो। आरो बे बाला बुसारनायाथ' 10 बोसोरसो जाबाय। जथेस्थ' मानसिया हालाय हाफाय जादों आरो बे गामियाव, आं बेखौनो बुंगोन। दा लामानि खोथायाबो थिग बेनो, जोंनि इलेक्सननि समावल' फैयो आरो बिथांमोना फैनानै बुंफैयो जों एबार ओरै मावसिगोन, ओरै हमबाय, ओरै माबाबाय बुङो, खिन्थु इलेक्सन जोब्बा फैया। बिथांमोना माथ्र' भटनि थाखायल' जोंखौ बाहायबोगासिनो दं आरो बेनो। बे खमसे खम बिनिफ्राय लानानै जोंनि सिलाकुटिसिम बे बुसारहैदों। एकदम बे सिलाकुटिसिम धंस' खालामहैदों आरो बे हाजो गुगानाया। दा सरकारा बे हाजो गुगानायखौ एसे मा राहायै बन्द' खालामनो हायो बेखौ माबा जों एसे गोजोननाय मोनगोन आरो। बेयाव जथेस्थ' उसुबिदा लामा सामानि थाखाय। जोङो एम्बुलेन्स गंसे फैनो थाखाय जोंना बेयाव लामाफोरखौ नुदों नोंथांमोना। आरो नै दा बेयाव फरायसाफोरा थांलाय फैलायनि जान बाहननि थाखाय जथेस्थ' जोंनि खस्थ' आरो बेनो। WC सरकारखौ आङो बिथांमोना खनसे जोंनिफ्रायबो लिस्ट लांदोंमोन बिथांमोना। दा बिथांमोनाबो लिस्टखौल' लांनानै दोनहैदों, ओमफ्राय जेबो मावाखै आरो बिथांमोना। दा आं बेखौनो बुंगोन, जाहाथे जोंनि बिथिंबो नायसनहरनांगौ। बिथांमोना जोंथिं जेबो बाजेटखौनो हराखै, खिन्थु बाजेट हरबा जोंबो गोजोनगोन आरो बेनो। एक्सुवेलि बे बर्डारनि खाथिथ', आरो बेखायनो बिथांमोना जोंखौ थाब नाहरबा मोजां आरो काउन्सिलनिफ्राय। बर्डार इस्युआथ' बहुद बोसोरनिफ्रायनो जानानै दङ बर्डार इस्युआ। दा जों हाजोआरिफोराबो गाहायसिम फुरा गाहायसिम बुङो, आरो आसामनि हायेनारिफोराबो बुङो दा बेयाव गोजौसिम होननानै। दा बिथांमोना सिमाखौनो थिग खालामनो हायाखै। दा बेखौ जाहाथे सिमाखौ थिग खालामनो हायो, सरकारा जुदि थाबनो खालामना होयोबा जोंनि थाखाय मोजां। दा जोंना बेयाव हा खाजोनाखौबो बन्द' खालामना दोनदों। दा बे गथिखे जोंनो हा खाजोनाबो होनो हायाखै बेनो।